आंनि बियानै दिनै टिएआव सेलेक्ट जानायाव आंहा जोबोद खुसि जाबाय। बियो आंनि असे बिदानिनो फिसा। गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय थाबाय गासिबो निउस मिडियानिसिम। आङो आंनि बियानै दिनै टिएआव सेलेक्ट जानायाव आंहा जोबोद खुसि जाबाय। माने आंनि साननायानो जाफुंजोबनाय बायदि मोनबाय आङो। बियो आंनि असे बिदानिनो फिसा। आङो आसाम फिजिकेल एकाडेमिखौ आं इउटुबाव नुजेनदोंमोन। इउटुबाव नुनायनिफ्रायनो आं बेखौ खबर लानानै आंनि बियानै फिसाखौ आङो बेहाय दोनफैनाय जादोंमोन। दोनफैनानै बारा गोबावबो खस्थ' खालामनाङाखिसै। 8 मास थानायावनो बियो दिनै गावनि फिथाइखौ मोनबाय। गावनि लाइफखौ दानो हाबाय। दिनै आं आसाम फिजिकेल एकाडेमिखौ आङो जोबोद आंनिफ्राय रोजा साबायखर बावो। बे सारमोननि फोरोंनायजोंनो आंनि बियानै फिसाया दिनै गावनि लाइफआव थांनानै थानो थाखाय मोनसे लामाखौ लानो हाबाय। थेंक इउ सार। गोबां लाइमोनफोर दङ बिथांमोना साख्रि मोनबाय, मा खावलायगोन नोंथाङा सासे गारजेन जानानै? आङो बेखौनो बुंनो सानो दा जायफोरा 12 पास जाबाय, मेट्रिक पास जाबाय, फरायनानै थाबाय, नोंथांमोनहाबो जुदि बेहाय बे आमलायगुरियाव फैनानै जुदि एसे खस्थ' खालामनानै फैनानै गावबागाव लाइफखौ दाफैनो हागोन। ओरैनो थास्लायस्लाय बे आसाम फिजिकेल एकाडेमियाव फैनानै नोंथांमोनहाबो जेरैबायदि आंनि बियानै फिसाया थाफैनानै गावनि लाइफखौ दानो हादों, नोंथांमोनहाबो ओरैनो थायालासेनो सम थानायावनो फैनानै गावनि लाइफखौ दानो हागोन।